रुपामणि बाथौनिफ्राय फैनाय दैदेनगिरिखौ फंनैसो बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोबांथारै जेबो जोंनि सिबियारिफ्रा बाव थानांगौमोनब्लाबो फारसेथिं जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय दिनै मोनसे बेबायदिनो आर'ज आरो जोंनि हान्जाया गावस्रानानै थांनो गोनां जादों। सेरखाय बेरखाय जानांदों जोंनि मानसिफ्रा इउनिभार्सिटियावबो थांनांगौ जादों आरो समखौ जेरैबायदि होनांगौ ओरैबायदि जों हानाय जायाखै। बिनि थाखायनो आं बिथांमोन दैदेननायखौ गावनि बुंनांगौखौ फोजोबनो थाखाय आङो जौरि जानानै हांख्रायहरनाय जाबाय। सिनायथि होनो लादों। रुपामणि बाथौ धोरोमनि जानानै जोंहा रनसाइटाउननिफ्राय माखासे दैदेनगिरिफोर नुजाथिफैनो हादों। बिथांमोननिनो थांखि लादों। रुपामणि बाथौ धोरोमनि जानानै बिथाङा दैदेनबोदों पतेन्द्रनाथ ब्रह्म। बाथौ सानखौ लानानै दिनै बे माग दाननि नैथि मंगलबार बे गोथार सानखौ लानानै दिनै फालिनायाव नुजाफैनो हानाय बाथौ धोरोमारि सिबियारि आइ आफा जाफुंनाय आफादाबो थांनानै जोंनो नुनानै आङो दिनै बिराद आंनि गोसो गोरबोआ रंजाखांदों। अबयस्से बाहाय मोजाङै बुजिनो मोनाखैमोन। जोङो बाहाय फैनानै नुफैबाय गुबुन गुबुन बाथौ धोरोमारिनि आफादफोर फैनानै बाहाय जों खबरगिरि नोंथांमोनहाबो बे बाथौ सानाव गावबा गावनि आर'ज मेथाइ दङबा दिन्थिहैनो हागोन। बेनिखायनो खालामनानै दिन्थिनो हागौमोन।
गिबि जायगा माने फैगौ बोसोराव जों बाथौ धोरोमनि जानाय बे बाथौ